Friends, good morning. Today is 26th of December. दिनैहाय जोंना program दङ 26 नि नोंथांमोननोबो एसे माबा एसे इन्टारेस्टिं फोरखौहाय देखायनोसै आङो दिनैहाय स' बिदिब्ला भिडिअ थाबाय थादो ना मा होनो Bros. जाथानसै ओंखामखौ गोथाव जानाय सम जाबाय ओंखामनि गोथाव जानोसै बिथाङा नोगोद जागोननो बिथाङा नोगोद जाखागोननो दा बुंसै बेसेबां जागोन दे लाखावदो जाखाव बाजै जाखाव आयो जाखाव होखाव एनिसना जादो खालानि जाखांलायबाय दाबो जोबा
Wow, ada ya. Shazam. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn